गिबियावनो खुलुमबाय। जा बाथ्रा सोंदों बे बाथ्राया नंगौ। गुबैयै बे UPPL राजखान्थि हान्जा बेनिफ्राय माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे एबार फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव उदालगुरि 42 नं कनस्टिटुवेन्सियाव UPPLनिफ्राय बेबायदि केन्डिडेट गैथ'वा बेखौ मिथिहोदों। लोगोसे सिगांनि जाफोर केन्डिडेट दङमोन बिथांमोना जानो हागौ टिकेट मोननाय नङा। बेखायनो गोदान मोखां बिथांमोना नागिरदों पार्टिनिफ्राय आरो बेबायदियैनो आंखौबो बुंबाय थादों जे नोंबो सासे दाबिदार हिसाबै नुजादो आरो बिनिफ्राय जुदि टिकेटखौ मोनोब्ला देरहानाय बादियै नोंथाङा नांदो। बे बाथ्राखौ UPPL पार्टि लोगोसे जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफोर रायजो राजाफोर बिथांमोना आंखौ मिथिहोदों खावलायदों। बेनिखायनो आं सान्दों जुदि उदालगुरि समस्तिनिफ्राय आङो जुदि टिकेट मोनोब्ला UPPL पार्टियाव आङो सिखारगोन आरो देरहानो थाखाय आङो नाजागोन। आरो आं बेखौबो खोनादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे उदालगुरि समस्तियाव बिजाथि हिसाबै दाबिदार बिथाङाबो फैगोन। आरो बिजों बाथ्रा गैया जे पार्टिनि हाइकमान्डआ जायखौ होयो बेबायदिनो जागोन। आंबो जुदि टिकेटखौ मोनमारोब्ला बे उदालगुरि समस्तिनिफ्राय आङो गेलेनो थाखाय आङो थियारि। जुदि नोंथाङा टिकेटखौ मोननानै इलेक्सनाव जुदि गेलेयोब्ला नोंथाङा मा थांखि लानानै नोंथाङा इलेक्सनखौ गेलेगोन? सिगांनि जाय जोंनि उदालगुरिनिफ्राय MLA देरहालांदों गिबियाव मानगोनां रिहन दैमारि बिथाङा 4थि खेब जोंनि उदालगुरि समस्तिनिफ्राय MLA लोगोसे मिनिस्टार जाहैदों। आरो बिथांनो जाफोर बिबान होनाय जादोंमोन मिनिस्टार जानाय समाव पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टखौ होनानै नाथाय बिथांखौ जों नुबाय जे बिथाङा मोजां खामानि मावनो हायासै। आरो जि खामानिफोरखौ हायोमोन सासे MLA बा मन्थ्रि हिसाबै बे खामानिखौ बिथाङा मावनो हायाखै। गोबां खामानिखौ बिथाङा खोख्लैसोनानै दोनदों। लोगोसे थांनाय खेबनि जा जोंनि उदालगुरि समस्तिनि MLA बिथां मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो गावनि जा बिबानमोन बेखौ मावफुंनो हायाखै। बेखायनो आं सान्दों जुदि आङो बे समस्तियाव टिकेट मोननानै देरहानो हायोब्ला दुलाराय रायजो राजानि थाखाय आङो साबसिन खामानिखौ मावगोन। जि खामानिफोरखौ बिथां रिहन दैमारि आरो बिनिफ्राय मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना मावनानै रायजो राजानि सिगाङाव एसेब्लाबो दायनिगिरि जादों गाज्रि मोनजानाय जादों बे खामानिफोरखौ आङो मावा। आरो आंनि मेगन नोजोराव दायो गोबां खामानि जोंनि उदालगुरि समस्तियाव गोग्लैनानै दङ। देखा दिखिहाय जोंनि उदालगुरि समस्तिनि एकदम साहा बै सान्थिपुरनिफ्राय बनगुरुं थांनाय जिथु लामा बे लामायाव बोरला दैसा दङ। जुग जुग जाबाय बे बोरला दैसायाव खुनु दिन दालां होआखै, खुनु MLAफोरा होआखै, खुनु सरकारा होआखै। आरो बे मोननै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दैज्लां सफैबाथाय गोबां दुखु दाहा सैनो गोनां जायो। दैबानानि समाव स्कुलाव थांनाय, बाजाराव थांनाय बा गुबुन गुबुन खामानियाव ओंखारबोनाय जोबोद बाधा जायो। आं बे दालांखौ बानायगोन होननानै आं सानो। आं जुदि थारैनो इसोरनि अननायाव देरहानो हायोब्ला। आरो बिनिफ्राय मोनसे दंबावो बै खावरंनि सायाव गार' बजार होननानै दङ मोनसे। बे गार' बजारनि सेराव मोनसे दैसा दङ। जि दैसाखौ बे हाजोजुलि बायगुनबारि बे आदर्श गामि बिथांमोना बारनानै बे गार' बजाराव फैनो गोनां जायो बजार खालामनो थाखाय बा उदालगुरियाव फैनो थाखाय। बे दालाङाबो गोबां बोसोर जाबाय बे दैसायाव दालां गैया। बेखायनो आं सान्दों बे दालांखौबो आङो बानायगोन। बेनि अनगायैबो जोंनि उदालगुरि समस्तियाव गोबां खामानिफोर मावनो गोनां दङ। जोंनि उदालगुरि समस्तिया बा उदालगुरि जिल्लाया दायो BTR
BTCनि सिङाव जा मोनबा जिल्ला दङ बे मोनबा जिल्लानि सिङाव एकदम गाहायाव दङ सोलोंथाइ लेभेला जे जोंनि जा मेट्रिकनि रिजाल्ट बेयो गासैनिख्रुइबो गाहायाव थायो बेबायदि जा परिबेस बेफोरखौ आङो गोजौआव दैखांनो जोंनि सोलोंथाइ आयदाखौ बेखौ आङो राहा लागोन आरो ससियेल हिसाबै जोंहा जोंनि उदालगुरि समस्थियाव बा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेबायदि गोबां गाज्रिफोरा हाबदों जे जौ जुवानि जा पयभर थांनाय भैरबकुन्द फेस्टिभेल जा खालामबाय बेयावबो गोबां जौ लोङि सेंग्रा सिख्लाफोरा जौ लोंनानै जिउआव गोदानै जौ लोंनाय बेबायदि सर' खालामदों बेफोरबायदि गाज्रि जोंनि परिबेसखौ गाज्रि खालामनाय जोंनि उन जेनेरेसनखौ गाज्रि खालामनाय बेबायदि खालामनाय खामानिफोरखौ आङो होबथानो थाखाय आङो नाजागोन जोंनि ससियेल बिथिङा जाहाथे गोजौआव थाङो लोगोसे जोंनि ओनसोलाव गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ हारि माहारिनि बर' राभा गार' आदिबासि सावताल नेपालि बिहारि बेंगलि गोबां दङ आरो बे गासै जातिफोरखौ लानानै खौसेयै जोङो रायजो जानो थाखाय आङो बयखौबो थुलुंगा होगोन आरो जोंनि गेजेराव जाहाथे गावस्रालायनानै जोङो बेजों बे सुथुर जालाया बा खुनु गाज्रि कमिउनिकेट जालाया जोंनि ओनसोलाव बिनि थाखाय आङो खामानि मावगोन होननानै आं सानदों जोंनि उदालगुरि समस्थियाव दायो फ्राय 1,70,000 भट दङ आरो गुबुन गुबुन हारिजों लानानै बेखिनिया भट आंनो बे साननैसोआव गोबां आंनि गोजाम लोगोफोर गुबुन गुबुन हारिनि आंहा बे असमियाफोर राभा सावतालि आदिबासि नेपालि गोबां लोगोफोर दङ आरो बिथांमोना बुंहरदों जे नोंथाङा जुदि टिकेट मोनमारोब्ला आरो गेलेमारोब्ला जों नोंथांजों दङ जों माने फुरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन बेबायदि आंनो बाथ्रा हरदों आरो बेखौ जुदि नायोब्ला आङो खमावनो बे उदालगुरि समस्थियाव 70-80 हाजार बिनि गेजेरनि भटखौ आङो मोनथारगोन होननानै आङो आसा खालामदों आरो बेबायदि जुदि मोनोब्ला थांनाय बारनि इलेक्सननि जा लेभेल बेखौ नायनानै अनजिमाखौ नायनानै आङो देरहाथारगोन बेखौ आङो मिजिं लादों